Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां मोजां दं। स' दिनैनि भिडिअआ दामाखा जागोन जे बिस्वजित दैमारि मानगोनां स्पिकार सारा एबसुनि टारगेटआव फैबाय नामा? दिनै बिजेपि भार्सेस एबसु गोगोम दामाखा। बे खोथाखौ दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय नोंथांमोना थन्न' थन्न' भाबै खोनासंनो मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जोबनायाव कमेन्टसखौल' हरबानो जाबाय। स' अब्ला नायलांदो दिपेन बर' सारा बिजेपिखौ लानानै आरो हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सासनखौ लानानै मा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' फिसाफोर, बर' आइ आफा, रायजो राजा, बिटिआर बड'लेण्डआव थानाय बर' कसारि काउन्सिलाव थानाय कार्बि आंलं, डिमा हासाव, आसाम नाङै जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोन दङ, लोगोसेनो नेपालाव आरो बांलादेशआव, वेस्ट बेंगलाव, मेघालयआव, बेंगलराव, दिल्लीयाव जेरावखि थाया मानो, बुहुमनि जेखि खनायाव थाया मानो, साफ्रोमखौबो गोदान बोसोर 2025 बे इंराजि मायथाइनि गोसो गोरबोनि हामलायनाय, खुलुमनाय आरो साफ्रोमखौबो गोग्गो देहा आरो इयुन जि फैबाय थानाय से बोसोर 2025 बे जाफुंसारनायनि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबबाय। दिनैनि बे गोदान बोसोराव बे फुंबिलिनि समाव गासै बर'नि पर्टेल बे मिडियानि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिनि माहारिबाद, बर' राव, बर' हारिमु बेनि गासै बिथिंनि जौगानाय, बेनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन बिनिख्रुइ आरोबाव रासिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनायनि थाखाय जोङो अराय समायखिरा लायो। जोंनि दालाय, जोंनि दख'रा, जोंनि जिल्ला, जोंनि कलेज इउनिट कमिटि, जोंनि इउनिभार्सिटि इउनिट कमिटि, जोंनि मिरु आफादनि साफ्रोमबो गासै गोख्रों दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा जोंनि मावथि, जोंनि वार्कार्सफ्रा हारि दानायनि थाखाय जानजि खाफ्रानानै खामानि मावलांगोन। आंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। दा बे बुब्लियाव जोङो जेखौ जेब्लायबो मोनदाङो जे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो थांनाय समनि जे मोनसे दुं दुं हाव हाव थासारिमोन, दिनै बे थासारिखौ जोङो अभारकाम खालामनानै 2020 मायथाइनि उनाव बे गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव बर' हारिनि जे थामोनथा रैखाथिनिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन, बिनि गेजेरजों दिनै गोजोना गायसनजाबाय आरो खौसेथिनि जे मोन्थोर, बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया जेखौ बुंदोंमोन, Bodos of the world unite, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ। जों दिनैबो खावलायगोन, जेसेबां जोंनि आफादफोर दङ, जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ, आरो बियो माहारियारि आफाद, फरायसा आफादानो जा, लोगोसेनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो, जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन, हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन। आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफ्राव जेफोर एना एनि, जेफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय, गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय, दान्थे बिदान्थे, बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन, आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों, जे मोनसे जोंनि प्रिन्सिपाल आरो जे फिलसफि होनानै गालांबाय, बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै हारिनि निर्माणनि थाखाय, हारि सेबा खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नैबे मिडियानि गेजेरजों 2025 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर जोंनि प्लेस, जोंनि जि समायखिरा, जोंनि जि टारगेट बा जोंनि जि माने हाबा मावनायनि जि मोनसे गल एजेन्डा जों सेट खालामदों, बे एजेन्डाफोरनि गेजेराव गुबैयै बर' बिजों। सोलोंथाइखौ गोख्रोंसिन आरो राफोदसिन फोथांना लाखिनांगौनि थाखाय जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन आरो बर' बिजोंजों गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जिखिनि हाबा मावनांगौ दङ जों बेखौ हाबा मावलांगोन। बादायलायनाय आनजादाव कम्पिटिटिभ आनजादाव जिखिनि जोङो एफर्ट होनांगौ, जिखिनि जोङो एवारनेस आरो काउन्सिलिं होनांगौ, बे गासै काउन्सिलिं एवारनेस आरो अरियेन्टेसननि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो, जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा 8थि सिदुलाव रिकगनिसन मोनबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्जादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिसियेल सार्भिस, बे आसाम जुडिसियेल सार्भिसाव माने दाबो बेखौ थिसननायनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जे अपसन गैयैनि थाखाय जोंनि जुडिसियेल सार्भिस CGM बा नोङो माने सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाइकर्ट बा डिस्ट्रिक्ट कर्टनि जाजेसफोर दङ, बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव बन्सित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो सिटेट जि मिरु लेभेलाव खुङो, गभर्नमेन्ट अफ इण्डिया खुङो, बे सिटेटआव L1 language अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय जिहेथु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफैनाय नंलिया आरो बेखायनो LP आरो ME नि पर्यायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय सिटेटआव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना क्वालिफाइ जानांगोन। दा बे अपसना गैयैनि थाखाय दिनै जोंनि माने फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा बन्सित जानांदों। बे मोननै इसुखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगोन, मावगासिनो दङ आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धर्ना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन। दा फैबाय थानाय बोसोराव जोङो मिजिंथिदों जे 101 बर' थुनलाइ आफाद एबसुनि जि मोनसे मेम'रेन्डाम दङमोन हायार सेकेन्डारि बर' मिडियामनि आपग्रेडेसननि खोथा, 50था बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल गायसननायनि आदर्श बिद्यालय गायसननायनि खोथा आरो बेजों लोगोसे फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा आरो लोगोसेनो 6.3 नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार BTR आरो आसाम नाङै बे जेंनाखौ 2025 नि गेजेराव पूर्णांग भाबै जोङो सुस्रांनांगौनि थाखाय जि लेभेलाव एफर्ट खालामनांगौ, जि लेभेलाव सरकारखौ नारसिननांगौ आरो जि लेभेलाव सरकारखौ एटेनसन ड्र खालामनांगौ, बे लेभेलखौ जोङो गोख्रोङै जोङो हाबा मावगोन। बेखिनि खोथाखौ आङो स्पष्टयै दिनैनि बे गोदान बोसोरनि जागायजेननाय सानाव रायजो राजानो आरो सरकारनो आं मिथिहोदों। थ' नोंथांमोना जोबजासिम नायबाय आं आसा खालामो आरो कमेन्ट्सखौबो हरगोन आं आसा खालामबाय। एसेयावनो भिडिअखौ दोनथ'बाय। Thank you for watching, love you all, happy new year.